जों दिनै सानानै मोसुगो तामोनि बागै जों दिनै मेसेज होनानै रांखा आबुखे मेयाप्रो जे एकटा मिर्जा काथालिया राजापुर डिविजन बिसिङो डेविड मुरासिं ते बनि लोकेशन कयेकजन टिप्रासानो बख्रक फालैसानाय ते नष्ट खायनाय मूल बरकनो अ डिविजनो चक्रांत खाय दङ जे तिनि मियाफ्रो नुखाजों ब्रावनि यूट्यूब नि बिसिङो सिलगाटिवा कायसा ब्रावनि आसुक लाइमानि आसुक लाइमानि व नुकजाखा महाराजनो बरमरु ते जों खुलुमो ते बनो रिस्पेक्ट बुरु किन्तु तिनि महाराजनि बुमुं फालैनाय जे राजनीति पॉलिसी खायानि लामावा थां तंमानि आबनो जों नुखा तिनि डेविड मुरासिंनि बुमुङै जों बुमुंखायनो साजिनाय तामोनि हिमालय ब कायसा टिप्रासा सिख्लाङै टिप्रासानि सिख्ला मेरुदण्डङै टिप्रासारांनो लामा कमर नुइ दङ लामा अरायपुरै खाय दंमानि नुकजागु तामोनि हिमालय जों तिनि सानानि मुसुगु जे जों IPFT व सिख्लानियावै सामुं तांमानि व पुइला फार्स्ट 2012-13 ओ डेविड मुरासिं संहाय नेने ते बनि लगेव तंनाय राकेश उपनि संहाय तिनि सनो कक गाहाम गाहाम साइ फेमानि टिप्रानि सिख्ला रंनो टिप्रा सारक थांचानानि नांनाय टिप्रा सानो थांनानै नांनाय हिनै कक साइ फेमानि आ कक रक जों ताबुबु मुइतो खाय दङ तिनि जागावो जों समस्त टिप्रा सारक जतन साइमाय दं डेविड मुरासिंनि चरित्र बाहाय बनि तंमुं बाहाय ब बरकनो बुमताहाय साजेसन रुइनाय जे उल्टा फाल्टा खाय दं जों अ मिर्जा काथालिया राजापुरनि अंगै बनि समानजो साइमानो ब तामो खाय दं जों जथेष्ट सिउ हायनि बागैनो ताकुकसं जों तिनि अ जागानि बरक अंगै टिप्रासा सिख्ला अंगै बरकनि मेरुदण्ड अंगै ताबुकनि जरावो जों आबहाय बरकनि बख्रक फालैसानाय बरकनि अरायपुरै खायनाय सिख्ला रंनो जों एक्सेप्ट खायनाय मिया ते महाराजानो कायसे कबकनाय तिनि जे बरक दफानायावै बरक जे बरकनि लामानो सकमरि दङ आबनोबो सिनानै नाङो तिनि महाराजानि बुमुं सावै डेविड मुरासिं एकदिनो IPFT तंमानि सिख्ला मथानि IPFT याकारै तिनि ब कायसा लीडरशिप सेगै आरनि जागा मायावनै ब कायसा गुबुननो थांखा IPFT नि याकारै कांग्रेस थांखा सरि BJP आव थांखा आबनि परे कांग्रेस थांखा कांग्रेस नि परे ब कायसा सिख्ला सुरुंनाय मथानि थांखा इनके नायनाय दिता कुक्सं ब तिनि जरावो मखरा बुफां बारमा हाय अरनि अरके बार दङ इनके बहाय बरक रंनो ताताल बरक रंनो जों बिसास खायने देखाया नरक जतनो सिंदा खायने देता कुक्सं जों अ मिर्जा काथालिया नाङै जों बरंनो जों एक्सेप्ट खाया आबहाय लीडरशिप रंनो जों नायनिया बर हाय बर सिनि टिप्रासानि गाहाम हिनै सामुं तांगानि ताबु जुदि एलाकावो एरियावो सापाय हुंके सिनि मिर्जा काथालिया राजापुर डिविजन बिसिङो तंनाय जत बुरिसु बुरा सिख्ला छात्र जुबक जतनो कबन मुं खुलुमै रिक्वेस्ट बरक भाई ता बान्दी जागदी ता फाल जागदी बरकनि चक्रांत ता कलायदी कारण जों साइमानो बमाहाय बरक तिनि कायसा बरक जुदिनो जातिनो हामजागौ दफानो हामजागौ गे ब कायसा मथाङो तंगैनो बरक दफानो हामजाके स्थिरके तंगै कक साकाबों टिप्रासानि ब तिनि
अरन थाङो जतन सिरि दङ बहाय बर रंनो जों बाहायके बिलिभ खायनाय दिनै ब महाराजानि लगे दङ हिनै कक गाहाम सावो तामो बिसास दं तामो बिलिभ खायनाय जों आबो जों कखनो बिलिभ खायमाया तै कायसा वार्निं रनाय जों सिक्ला मथाने अंगै स्ट्रंगली बाबे नांखांके सिनि सायाफोन अंथो जतन सायाफोन हिंतुं जुदि साया तंखांके नाकारसनो जों आबाहाय बररक बाय जों एलाकाव सामुं तांगानि रिया सिनि मिर्जा काथालिया राजापुर डिविजन बिसिङाव बरक बसकाङा जुदि कुनु सामुं तांगानि बरंनो फादि कक सालायनाय बरंनि सामुं तांनाय हिनि फायंके अर जे तंनाय जत कुंथाय बारानि सामुं तांनाय बिसेसके नरक जतन सायमानो बरंनो जखन तखन साडी खबर हदि जों सक पायनाय तेबो जों सक पायानि जराव फनो नरक बरंनो प्रश्न खायदि अ प्रश्ननि जवाब रमेया सा बरंनो जेकुनु एरिया फन हाबक्ले सारासारि तार जागथुं आबो कबक मुं तंनाय जे डेविड मोरासिं सिनिताखौ दिपुल डेभलपमा बसायखांखा मोटामुटी बिस्तारित आलोचना आं बेसि सागला जे डेविड मोरासिं मियानि साल काथालिया मिर्जा नै कैसा डिविजनल खाका त्रिपुरा मठा नै दे तामु नै कैसा बुनि पार्टी आं डेविड मोरासिं थानि प्रश्न खायनि मुसुक मानि खायसि जे डेविड मोरासिं जे सा त्रिपुरानि बरनो सायमानो आं सिं सायमाननि को गया ब फार्स्ट बुनि आं सारनो मुसुक आं सिमानि बुनि लाइफनि बसनो फोरोंगिरि फैनाय ब्रक फोरोंगिरि फैनाय ब्रक एक समय आईपीएफटी नै एकदम जान प्रान्दै दै फैनाय ब्रक सिपतिनि आईपीएफटी खायका आईपीएफटी नि परे बीजेपी खायका बीजेपी नि परे कांग्रेस खायका कांग्रेस नि परे कताल कताल पार्टी बसामका तारपरे जत थुं खिपायो गुरि पायो गरि काता गुरि माने खले गुरि होइस ताबो आरो साम फायका तामो नै त्रिपुरा मठा बेलायनि को गाहाम आं बनो मठा खामानि बागै साया सामानिया भारतवर्ष कन्स्टिट्यूशन गणतन्त्रनि राइट मठा खायमानो अब कुनु बेपारिया मठा खायमानो एवं खाउ तो आं कुनु ब्रम बादरिया केन्तु आं इम्पोर्टेन्ट आं रिक्वेस्ट खायने माने खायसि ब चिनी त्रिपुरा हास्तिनि हिसाब चिनी 184 जन राजानि चिनी राजा हनि तो मोटाबो बर्तमान चिनी प्रदुत मालिक बुनि बुमुं तुयै बुनि बुमुं खायै बुनि बुमुं फालै तिनि ब राजानि सापोर्ट खायने हनै तिनि बर जे राजानि बुमुं रुयै तिनि ब्रक ब्रक नक नक थाङै जे बिब्रांत खाय दंमोन खायनि बागै अब चेंगि दंमोन ब ब्रक बखनो अलरेडी फालै जानानै एकदम सुस खाय दंमोन आं अबनो एक्सेप्ट खायमिया हिजको आं स्पेशली महाराजना कयनाय तिनिनि अ चिनि प्रेस मिटनि बिसिंखि आं कयानि मुसुङाय महाराजना कयनाय निनि बुमुं तुयै कत ब्रक फालै जाय दङ स्पेशली ताबो डेविड मोरासिं चिनि कन्स्टिट्यूशन काथालिया मिर्जा राजापुरनि आन्डाराव ताबो बबाहाय खाय चक्रान्त खाय दङ बसकांगा एडिसि बोर्ड बबाहाय खाय मांता चाव खाय दङ महाराष्ट्र ताबो जे समय ताबो खाय दङ बसिनि दखना कंसा खायन बायसि बकुन पॉलिटिक्स या नॉन पॉलिटिक्स कैसे बसिनि दखना कंसा खायनाय दङ अ खायमानि जराव नों ति बुरनि डेविड मोरासिं त्रिपुरा मथानि खाय ताबो महाराष्ट्र बुमुना इशु खायै नों ताबो ब्रक बखना दल थङै नों जानाय दं अबना ओंखाय थानाया आं किसु कौनो मुइतो खायनाय नायनि 2018 जखन बीजेपी आरो आईपीएफटी जुट गवर्नमेंट थानानि खायसिङाव थाङै दंफ्र नों चिनि ताबो त्रिपुरा हाबां खाय दङ आईपीएफटी न नों अनेक बिब्रांत खायै रां 600 करोड़ 100 करोड़ टाका रखनै अनेक किसु ब्रंनि थानि भाइराल खायका हेबा निनि अ दाला निनि अ शैतान सामुं नांलिया नों आं डेविड मोरासिंने बिनि बिसिनि कयानि मुसुंनाय नों चिनि दखना आगे जाय खायमानि खायथागा उग्लङाव खायथागा नों बुस्तांगो अबाहाय दाख्लायदि